Hey everyone, welcome back to my channel. सिगाङावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आङो दिनै नोंसिनि गेजेराव मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। बे मोजां खौराङानो जाहैबाय फाइनालि आंना बया माइकआ मैया आंनिसिम मोनफैनो हाबाय। आं बिराद गोजोननाय मोनबाय आरोना बे बया माइकखौ मोननानै। मानोना आं बेखौ नेनायाव 1 month बारबायमोन। मैयासो सफैनो हादों। दा आं बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों मानोना आंना भइस क्वालिटिया भिडिअ बानायबाबो मोजां फैयामोन। आसा खालामो दिनैनिफ्राय आंनि भइस क्वालिटिया मोजां जालांसिगोन। बेखौ आं फ्लिपकार्टनिफ्राय लादों। नै बया माइक MI1 MIनि बियो। बिनि प्राइसआ माबा लादों 760 लादों। जुदि सोरबाफोर इउटुब बानायग्राफोरा इउटुबारफोरा बिहरनोब्ला बेखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होगोन। बिराद मोजां। दा आं बेजोंनो रेकर्ड खालामगासिनो। स' गाइस आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन आरो आंखौ सापर्ट खालामलांगोन। आङो दा बिजनिआवसो थांनो ओंखारदोंमोन। आंनि सासे लोगोबो लिंहरदोंमोन ओमफ्रायो स्कलारशिपनिबो एसे खामानि मावनांगौ दं। आङो बेखौनो हजों थांनानै मा खालामहैयो नोंसिनि गेजेराव एसे शेयार खालामनो सानदों आरोना। स' गाइस अननानै भिडिअखौ नोंसोर जोबजासिम नायलां। जुदि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गाइस आङो दा बिजनि मोनफैबाय। आङो फुरा गोलाव लामाखौ देखायबोजोबनो हायासै मानोना हारसिं सालायनानै दैनांगौआ खस्थ' जायो बिनि थाखायनो। स' गाइस नोंसोरो नायलांबाय था। आं एसे ओंखाम उखैनायखाय सामायनाव एसे माबाफोर जालांनो नागिरदों। आङो दा सिङाव हाबफैबाय। आङो ओंखाम उखैबाय नालाय एसे ओंखाम जानोसै ओमफ्राय मम'फोर जादेरलाबायनोसै साइडआव। मम' लकेल दाउ जानोसै। आरो आं बेदरखौ खनसे लादेरबावबाय। दाना बिराद जानो हासै। मथाबो जाबाय नालाय। ओमफ्राय आं पापड़खौबो ओंखामजों बिराद जाफानो हायो। आङो दा ओंखाम जाखांनानै फैबाय। स्कलारशिपनि खामानि मावनो थांनो नागिरदों दा नै। दा आं थाबायबोबाय गारि सालायनो बानानै दोनबोबाय आं गारिखौ बैयाव। दा ओंखाम बिराद जाबाय आं। टाइट जाजोब्बाय उदैयानो। गारिखौ बेखायनो सालायनो बादां ओंखाम जाब्रेनायखायनो। आङो दा मोनफैबाय नै अनलाइन सेन्टार।
गाइस आङो दा न'आव थांफिनसै आंनि स्कलारशिपनि खामानिया जोब्बाय आङो दिनैनि ब्लगखौ आं बावनो दोनथ'नो सानबाय नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गाइस आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होलां आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय।